खुलुमबाय बे समाव आङो प्राइम 24 हेडलाइन्सआव अरुण ब्रह्म बे समाव आङो दंफैयो अलंबार स्टुडिअ सानजारि नोगोर बे स्टुडिअआव सासे दानि सानजारि नोगोरनि गोदान जाखांफुनाय सासे मेथाइ खनगिरि फंबाय बे फंबायजों जोङो दिनै बैसागो बोथोरनि गोदान बोसोरनि गोदान मेथाइ थारैनो बिथांनिफ्राय माखासे बाथ्राखौ जों मिथिनो नाजानोसै बिनि सिगां प्राइम 24 हेडलाइन्स बिजोंनि गेजेरजों नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो खावलायो सानजारि नोगोरनि गोदानै जाखांफुनाय गोदान सासे जोनोम मोननाय हारिमु सिबियारि हारिनि हारिमु सिबियारि मेथाइ खनगिरि बिथां फंबायनिफ्राय जोङो माखासे मेथाइनि सायाव मिथिनो गिबियाव नाजानोसै गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्सआव फंबायखौ बरायग्रोनाय जाबाय आरो नोंथांखौ बे चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांनि आबुं थं आरो नोंथांनि मुंखौ गिबि फोरमायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। गिबियावनो बैसागो फोरबोनि आं गासिखौबो खुलुमनाय थाबाय। आंनि मुङा श्री शुक्ला बसुमतारी। आङो जोंनि सिमेन्टसापुर एरियानिनो राउन्ड सान्तिपुर होनो जोंनि गामिखौ बेयावनो आं थायो। मेथाइ गोदान रिलिज खालामनो नागिरदों दा बे मेथाइनि मुङा मा? बे मेथाइनि नामानो जाहैदों जोंनि बे सानजारि नोगोरनिनो आरो जेनेबा सानजारि नोगोरनि सासे सिखोला होननानै बिदिनो गोसो जाना खनदों माने आं। आरो बे समाव नोंथाङा जिहेतु बे मेथाइखौ हयथ' माबा मोनसे थांखि लानानै खनदों जानो हागौ। औ थांखि लानाथ' खननायानो थांखिया बेनोदि आरो गिबियावनो माने आङो बिदिनो सानजारि नोगोरनि सासे सिख्ला माने फसायोमोन माने ना बे सिख्लाखौनो गोसोखांनानै माने आं खनफिननाय जादों आरो माने बे गोदोनि माने आजि दिनै 2 बोसोर जालांबाय बेखौ माने आं गोसो जाना थायोमोन आरो माने बे सिख्लाखौ माने आं नोजोर होयोमोन आरो बे सिख्लाखौनो साननानै माने आं खननाय जाहैदों आरो मेथाइखौ। बे रहस्य गोनां खोथा जादों जोबोद गोजोननाय थाबाय। दा रायजो राजाफोरनिसिम बे मेथाइनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? बे मेथाइनि मा होननानै आं फोरमायनो जेनेबा थेवबाबो रायजो राजाखौ आङो सानदों आरो बिदिनो सापर्ट हो उनहालागै जेनेबा आंखौ जेनेबा बिदिनो अननाय होबानो आरो सापर्ट होबानो जागोन बाखि आङो माने नाजागोन जेसे हायो। आरो बे जिथु मेथाइखौ नोंथाङा ओरैनो बिदिनो पाब्लिसल' खालामनानै दोनगोन ना सोरबा एलबामफोर बानायोबा बा फिल्मफोर बानायोबा जिथु बेखौ रायजो राजाफोरनो होगोन ना होआ नों? औ बेथ' होनाय जागोन आं होनायालाय। सोरबा जुदि बानायगोन होनना सानदों नामा? सोरबा जुदि बानायनो गोसो दं बिदिबा आं होनो हायो आरो माने ना सोरबा बिदिनो जुदि मोजां डाइरेक्टर बा सोरबा एक्टर एक्ट्रिस जेनेबा सोरबा मोजां दंबा होनाय जागोन आरो आं ना मोजाङै बानायनो गोसो दंबा सोरबा। आरो बे समाव नोंथाङा जिहेतु आरोबाव मेथाइफोर बानायनो होननानै थांखि लाबावदों नामा? औ थांखियाथ' बिराद दं आङो बानायबायानो थागोन जेसेबां हायो एसेबांनो बानायबाय थागोन जेलासे आं थांना थागोन एसेबां आं बानायबायानो थागोन नोंसोर रायजो राजाफोरा एसे मदद होबानो जागोन आरो ना सापर्ट होबानो जागोन। आरो बेथ' नोंथाङा बे मेथाइखौ सासे जिहेतु नोंनि जायखौ गोसोखाङोमोन बेखौ गोसोखांनायनि गेजेरजों नोंथाङा बे मेथाइखौ दोंसे खनजेनबाय बे जोबोद गोजोनथाव होननांगोन जिहेतु नोंथांनाव नाजानाय दं थिग बे हिसाबै नोंथाङा बे दोंसे मेथाइखौ खननो हादों आरो खनबाय। बे समाव बे मेथाइखौ बानायनायाव हयथ' नोंथाङा माबायदि मा जागोन जाया हयथ' नोंथाङा बे मेथाइखौ बानायनायाव गोबां सोरनिबा मददफोर मोननो हागौ गिबि हिसाबै बे नोंथांखौ दिनैसिम दिनै मेथाइआ जाफुंबाय बिनि सायाव सोर मदद होनाय नोंथांखौ? बिदिथ' मदद होनाय आं हारसिंनो कसिस खालामदोंमोन आरो ना आं निजेयानो गोसो जादोंमोन माने बिदिनो बेनिफ्राय लिरनानै आंनि बै स्टुडियामनि सासे बिदिनो लोगो गोदोनिफ्रायनो लोगो होनबाबो जायो आरो आंनि लोगोनिनो लोगो सासेमोन आरो बेबो बिदिनो मदद लाफानाय बिदिनो मेथाइखौ आं लिरनानै बेनिफ्राय बिदिनो सानैजों बिदिनो बानायबाय आरो ना मोजाङै सानै हुङै माने मोजां जागोन ना गाज्रि जागोन ना मेथाइखौ मोजां बानायबा जागोन ना जाया मानसिफ्रा सापर्ट खालामगोन ना खामा आरोबाव सोरबा गाज्रिफोर बिदिनो कमेन्ट होगोन नामा बिदिनो सानै हुङै जेनेबा बानायबाय आरो जों खिन्थु सापर्ट दं आरो आंजोंबो आं हारसिंल' नङा। दा बेखौ बबे स्टुडिअ बानायनाय जादों बे मेथाइखौ? बे अलंबार स्टुडिअआवनो बानायनाय जादों दा बिनि जा बानायगिरि बेखौ मा होनो बानायगिरि जिहेथु मिउजिक एरेन्जार होनो बिथांनि मुङा मा? बिथांनि मुङा बिरदावसा बर'। बिथाङानो गासै मिउजिकखौ दिहुननाय जादों आरो बाखि सुरफोरखौ आंनो फार्स्टआव होदोंमोन सानैजों बिदिनो मिलायनानै ओमफ्राय बानायनाय जादों आरो बे मेथाइआव बिरदावसा बर' बिथाङाबो गोबां नोंथांखौ हेफाजाब होदों सुर बानायनाय मेथाइनि माने
माबा खालामनाय आरो हमना ला जायाखैमोन बेखौ एसे मिलायना होनाय गोबां बिदावसानि माने नोंथांनाव सहाय दं आरो बे समाव बिथाङा दा गोदानै सानजारि नोगोरनि सासे देंखो रोजाबगिरि नोंथांमोना हयथ' मिथिखाबाय बिथाङा गिबि हिसाबै हयथ' रायजो राजाफोरनिसिम गावनि मेथाइनि सायाव माबाफोर बुंनांगौ थाबावबाय जानो हागौ मेथाइनि गेजेरजों बेखौनो बुंनो नागिरो आरो जेनेबा आङो गासै जिमान आंनि लोगोफोर दं इयुननि सोरबा गोसो दंबा मेथाइ खननांगो टेनसन लानाङा जेबो जि गोसो दं बेखौनो मावनांगो आरो आंनि साननाय बायदिनो आरो रावखौबो जेबो दुखु होनो नाङा रावनिफ्रायबो माने बिदि रावखौबो टेनसन होनो नाङा आरो बिदिनो दुखु जारला जेबो खालामना थानो नाङा माने जिन्दगियाव ना एकदम फुल्लि टेनसन गैयि एकदम थानांगौ आरो ना बिदिनो माने जा लुगैयो माने बेखौनो खालामनांगौ आरो ना मानसिया बिदिनो गोसोआव सानना थानाय मानाय बेफोरदिखौ माने बिमा बिफा एसेबां माने माबा होनो नाङा आरो प्रेसार होनो नाङा ना गावहा साननायफोरखौ मावफुंलांनांगौ बिदिनो गोजोननाय थाबाय बे समाव बिथाङा सासे जोंनि सानजारि नोगोरनि गोदानै जोनोम मोननाय देंखोगिरि आरो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिखाबाय बिथाङा नाजादों आरो नाजाबाय थागोन गोदान हिसाबै हयथ' मेथाइआ माखासे सोदोब बा माखासे खामानि थालांगोन थारैनो बे अलंबार स्टुडिअ सानजारि नोगोरनि स्टुडिअ जोनोम मोननाय दिनैनि बे दोंसे मेथाइ बे दोंसे मेथाइखौ नैबे प्राइम 24 हेडलाइन्सनि गेजेरजोंनो नोंथांमोननो जोङो खोनासंहोगोन बिथांनि गोदै गारांजों जिहेथु खननाय थारैनो जोबोद मोजां जादों दिनै बेनि गेजेरजों मोनसे गोजोनथाव रादाबा बेनो जोंनि सानजारि नोगोराव आरो सासे गोदानै मेथाइ खनगिरि जोनोम जानाया जोंनि गासैनिबो खाफाल गोनां बे जोबोद गोदान बोसोरजों लोगोसे जोंहा खाफाला मोजां बयनाबो थारैनो प्राइम 24 हेडलाइन्सआव दान्दिसे सम बिथांनि जिहेथु मेथाइनि सायाव जोङो नोंथांमोननो फोरमायनो होननानै आखायाव लादोंमोन बे फोरमायनाय हाबाफारिखौ बेखिनियावनो दोन्थ'नानै जोङो बे प्राइम 24 हेडलाइन्सनि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायबाय जे बिथांनि जिहेतु मेथाइखौ बयबो अनसायगोन आरो बयबो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बा गोबां बर' रायजो राजाफ्रा मेथाइ खनगिरि जाखांफुनाय मेथाइ खनगिरिफोरखौ साफ्रोमखौबो हेफाजाब आरो मदद होनानै जौगाहोगोन आरो बिथांमोननि दावगानाय बा बिथांमोननि थांखिखौ जों मोनहैहोगोन बेखौ खावलायो गोजोन्थों बयनिसिमबो हारिमु सिबियारि रायजो राजा नोंथांमोनसिम गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिनानै दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों सानजारि नोगोरनि सासे सिखोला लोगो मोनो बिखौ सिमेन्ट सापरि टाउनाव आगर गुबैनि दख'ना गाननानै बायलें थाबायलांनाय बिनि थाखुमानानै आङो सिरि नायखुमाना मोजां मोनो